खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि सानथामनि हाबाफारिजों गाजा गोमजायै सनाथि मायथाइ फोरबो खुंफुंदों गौरां सार्कल युथ कमिटिजों लोगोसे गौरां सार्कल सानडे स्कुल कमिटिया। 1976 मायथाइनि जानुवारि दानाव गौरां सार्कलनि बिथोन बायदियै मोनसे हाबाफारिनि गेजेरजों बे गौरां सार्कल युथ कमिटिखौ गायसनना लानाय जादों आरो बे गायसनजेननायाव आफादगिरि मासिखौ बिथां नित्यानन्द बरगयारिनो होनाय जादोंमोन आरो गाहाय नेहाथारि महरै सुलेन्द्र बसुमतारी बिथाङा 1976 मायथाइनिफ्राय 1979 मायथाइसिम बिबान आजावना हाबा मावजेनदों होननानै फोरमायदों। लोगोसे गौरां सार्कल सानडे स्कुल कमिटिखौबो गौरां सार्कलनि बिथोन बायदियै गायसननानै लानाय जादों होननानै फोरमायदों। 6, 7 आरो 8 जानुवारि सानथामनि हाबाफारिजों खुंफुंनाय हाबाफारिनि बे जोबथा दिनाव सनाथि मायथाइखौ गाजा गोमजायै नङाब्लाबो मोजांथारै इसोर सिबियारि एबा इसोर फोथायग्रा गासै मण्डलीनि साफ्रोमबो हाबाफारियाव बाहागो लानायनि गेजेरजों मोजांथारै खुंफुंनो मोननानै खौरांनि गेजेरजों गोजोननाय फोरमायदों गौरां सार्कल युथ कमिटिनि आफादगिरि जिबियन मुसाहारि बिथाङा। लोगोसे दिनैनि बे जोबथा हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लानानै जिसु ख्रिस्ट सिबियारि साफ्रोमबोनि सिगाङाव मोजांथारै इसोरनि बाथ्राखौ फोरमायो डक्टर संग्राम बसुमतारी बिथाङा आरो जस मुसाहारि बिथाङा। गौरां सार्कल युथ कमिटिनि आफादगिरि जिबियन मुसाहारि बिथाङा बे खौरांनि गेजेरजों मा फोरमायदों आबुङै खोनासंना लादो। मा फोरमायगोन आदा जिहेतु गौरां सार्कल सानडे कमिटिजों लोगोसे गौरां सार्कल सानडे स्कुल जथायै गल्डेन जुबलि खुंदों। मा फोरमायगोन बे बिथिङाव? दिनैनि साना जोंनि गौरां सार्कल सानडे स्कुल आरो युथ जोंनि गौरां सार्कलाव गासै 35सो फिसा गेदेर मण्डलीफोर दङ कंग्रेगेसन आरो बेजों मोनसे जोंहा सानडे स्कुल आरो युथ कमिटि जोङो दङ आरो उन्दै गथ'साफोर आरो लाइमोनफोरनि थाखाय बे मोननैबो कमिटिया लोगो नांनानै जों इसोरनि रायजोआव इसोरनि बाथ्राजों माब्रै गियान होनो हायो सेकुलार सोलोंथाइफोरखौ लानायजों लोगोसे मानोना सेकुलार सोलोंथाइल' लानानै जथेस्थ' जाया सासे मानसि हिसाबै जोंनाव मोनथाम एलिमेन्ट्सफोरजों दाजानाय देहा मोदोम आरो जिउ सोलेर जोंनाव जे थायो। दा जोंनि देहायाव जेरै देरलांनो थाखाय जोंनो भिटामिनफोर नांगौ गथ'नो जेरै A-B-C-D भिटामिन नांगौ जोंनो बेगेंफ्रा गोरा जानो थाखाय केलसियाम नांगौ थिग बेबादिनो आत्मिकआवबो स्पिरिचुवेल बिथिङावबो जौगालांनो थाखायब्ला गोथां इसोरनि बाथ्राया जोंनो नांथारगौ आरो आखल आखुथाइफ्रा मोजां जालांनो नांथारगौ मानोना दोहोनि जानानै अनग्रा जायाब्ला बे मुलाम्फा गैया लेखा गोरों जानानै बियो जुदि आखलानो साबाब्ला बियो गनायजाथाव नङा। बेनिखायनो दिनैनि बे बुब्लिया जोंनि थाखाय गौरां सार्कल सानडे स्कुल आरो युथ हिसाबै गेदेर मोनसे रंजानायनि सान मानोना थांनाय 1976 मायथाइयाव जोंनि सानडे स्कुल आरो युथखौ गायसनलांदोंमोन जोंनि मानगोनां लेट मस्ट राइट रेभारेन्ड नित्यानन्द बरगयारि बिथांखौ जोङो गोसोखाङो आरो बेबादिनो गोबां स्ट्रागोलनि गेजेरजों दिनै जे 50 बोसोरसिम जे आगान होफैबाय बे गोलाव लामा हान्थिनायाव मोनफ्रोमबो आगानाव जोंहा गोबां जेंना दुखु दाहा समायसाफोर दंमोन बारहुंखा अखाफोर दंमोन नाथाय बेफोर गासैखौबो आफा इसोरनि गेदेर सोमोनांथाव दयाजों जोङो सोरखिबोनानै बेसिम सफैनायखाय जोङो बे फिरिनि मानसि जानानै बे सनाथि मायथाइ फोरबोखौ सेलेब्रेट खालामनो मोननानै गेदेर रंजादों आरो जों बेखौ खुगानि रावजों जथेस्थ' जोङो बुंनो फोरमायनो हाया। बियो जोंनि जिउआव मोनसे गेदेर रंजानायनि सान आरो गोथार सान आरो बे मोनसे बोरनि बोसोर। मा हाबाफारिनि गेजेरजों खुंदों बे हाबाफारिखौ? बे गेदेर रंजामाखौ जोङो थांनाय 6 एराइबेल 7 आरो 8 7आव जोङो सभाखौ जों लादों मानोना बोसोरारि जोंहा सभा थाखायो बेखौबो लाफाबाय आरो दिनै 8 थारिख जानुवारि 2022 मायथाइनि बे 8 अक्ट'आ जाहैबाय जोंनि सनाथि मायथाइ फोरबोनि मोनसे सेलेब्रेसन सानडे स्कुल आरो युथ लोगोसेनो जोङो फुंबिलियाव जोङो बेबादिनो जोंनि देरहासार क्रुसनि सानखौ जोङो 50था उराय होनाय जादों आरो बिनिफ्राय प्रसेसन जोङो लानाय जादों आरो बेबादिनो बिनि उनावहाय जोङो मोनसे गोसोखां मोनसे खाम्फा मोनसे बोर इसोरनि जे सहाय जों जे मोनबाय जोङो बेखौ गायसननाय जादों पिलारखौ आरो बेखौ बेखेवनाय जादों बेनिफ्राय प्रसेसननि गेजेरजों जोङो बेबादिनो ओंखारबोदों आरो आफा इसोरखौ जोङो हामबाय होदों जोङो रंजादों बयबो आरो बेबादिनो बेम पार्टि दामनायफोरजों आरो गुबुन हाबाफारि रोजाबनाय दामनाय देनायजों दाखालिनिफ्रायनो सोलिबोखादों नाथाय दिनै सनाथि मायथाइ फोरबोनि फालिथाय हिसाबै जोङो बेबादिनो जारिमिन जोङो फरायथिदों आरो थांनाय
जेसेबांनाखि जों लोगो मोनफैबाय दिनै गोथाङै दङ जोंनि एक्स वारफोरखौ जोङो मान होदों जोङो बिथांमोनखौ जोङो हांख्रायदों आरो बिथांमोना नुजाथिफैदों आरो जोङो आलासि स्पिकार बुंथिगिरि हिसाबैबो जोङो हांख्रायदों आरो बेबादिनो गाजा गोमजायै बिदिनो गुबुन गुबुन हाबाफारिनि गेजेरजों दिनैनि जोंनि हाबाफारि प्रग्रामा खुंजागासिनो दङ। आलासि महरै सोरखौ मोननो हादों? आलासि महरै गुरुकुल थिय'लजिकेल लुथारेन थिय'लजिकेल कलेजनिफ्राय मानगोनां प्रिन्सिपाल डक्टर संग्राम बसुमतारी रेभारेन्ड डक्टर संग्राम बसुमतारी चेन्नाइ आरो बिनिफ्राय लोगोसे एसिस्टेन्ट प्रफेसार हिसाबै जोंहा मिस दिपाली रामसियारि गसनार थिय'लजिकेल कलेज रान्चिनिफ्राय बिथांमोनखौ जों मोननाय जादों। जिहेतु नैबे सनाथि मायथाइखौ नोंथांमोननि नैबे पिरियडआव खुंफुंनो मोनदों माबायदि मोनदों? थारैनो आं दहाय आसि आखालावसो फोरमायबाय बे जों बुब्लिखौ मोनफैनाया जोंनि थाखाय खोब खाफाल गोनां जों माब्लाबाबो जों आसा खालामाखैमोन नाथाय आं सानो बियो इसोरनि गेदेर मोनसे अननाय बोर आरो दानि जे जों मावबिबानाव जोङो सेक्रेटारि हिसाबै जोंहा जोंसार नार्जारि आरो जोंनि सानडे स्कुलनि आफादगिरि हिसाबै जोंहा दङ प्रकाश बसुमतारी आरो आं आफादगिरि हिसाबै दङ। दा जोंनि थाखाय बियो गोबां चेलेन्जिंमोन अब्लाबो जे आफा इसोरनि दयाजों जों खुंफुंनो हाबाय बियो जोंनि थाखाय गेदेर रंजानाय सान आरो बियो रंजानायल' नङा मोनसे जारिमिनारि सान आरो इयुन फिरिनि थाखाय बियो मोनसे गोसोखांथि जानानै थागोन आरो फैबाय थानाय समाव जोंनि लाइमोनफोरनि खामानि मावलांनायाव थुलुंगा मोनगोन मानोना जोङो सानडे स्कुल आरो इयुथ कमिटि हिसाबै जोङो बेबादिनो समाजारि बिथिं जेंनाफोरखौ लानानै जोङो खामानि मावो माखासे बेबादिनो ससियेल इसुसफोरखौ लानानै जेरै चाइल्ड मेरियाज आरो ड्राग्स एडिक्ट बेफोरखौ लानानै माबोरै जों होबथानो हायो आरो स्पिरिचुवेल मेनलि जोंहा स्पिरिचुवेल आरो बेबादिनो जोङो सोलोंथाइ बिथिङाव जों माबोरै जोङो जौगालांनांगौ जोङो माबोरै गोग्गो न'खर गोग्गो समाज गोग्गो इसोर फोथायारिफोर जानानै जों माबोरै गोग्गो मोनसे आबहावा परिबेस दालांनो हायो जों बेखौ जोङो फैबाय थानाय समफ्राव जों मावलांनो थाखाय जोङो नाजालांगोन। आथिखालनि लाइमोनफ्रा इसोरनि लामाजों थाबायनायाव गोबां गोनो गोथो जानानै थायो बे बिथिङाव मा फोरमायहरनो सानो? थारैनो नंगौ दानि बे साइन्टिफिक जुगावहाय नैबे 21st सेन्सुरियावहाय गोबां बेदिनो साइन्स एन्ड टेक्न'लजिया डेभेलप जालांनायजों लोगोसे दिनै माखासे जोंनि आखल आखुथायफ्रा जायफ्रा समाजजों एबा इसोरनि बाथ्राजों खाबजाथाव नङा बेफोरखौ जोङो नुनो मोनो। दा नाथाय गोग्गोम जुदि इसोरनाव फोथायनाय थायोब्ला बेनिखायनो जों बे हाबाफारिखौ जोंनि सानडे स्कुल आरो इयुथआ लानाय जायो मानोना गोबां लाइमोन समावहाय गोबां बिसोरो इनारजि थायो दा गोबां समाव मोनसे डाइलेमा बिसोर कनफ्युजआव थायो मोनसे इमसनजों बिसोरो दैदेन जायो दा बेबादि समाव मोजां गाइडेन्स नांगौ मोजां मोनसे बिसोरनि इनारजिखौ मोजां खामानियाव बाहायनो नांगौ मानोना बिसोरहा गोबां इसोरनि होनाय ब्लेसिं आरो इनारजिफोर थायो बेखौ जोङो मोजां हाबायाव बाहायोब्लासो मोजां फिथाइखौहाय जोङो मोननो हायो। बेनिखायनो मोजां मोनसे परिबेस जोङो दानानै होनांगौ आरो इसोरनि बाथ्राजों नङाब्ला बे गोनो गोथोआ फैगोन आरो गोग्लैगोन नाथाय जुदि गमायै जे इसोरनि बाथ्राया बे गथ' समावनो बिसोरनि गोरलै गोथार गुरै गोसोआव जुदि रोदा सुहोनानै इसोरनि बाथ्राखौ होनो हायोब्ला बिसोरो बे गोब्राब संसारावबो बे बायदि रोखोमनि जेंना समायसाफोरनि गेजेरजोंब्लाबो जोंनि शास्त्राव एगजामपोल दङ जेरै आङो जसेफनि सल'खौ आं गोसोखाङो बेबादिनो जोंहा दानियेलनि सल'खौ जोङो गोसोखाङो जेबादि क्रिटिकेल मुगायावबो बिसोरो गसंथादों इसोरनि बाथ्रायाव आरो इसोरा बिसोरखौ गोजौआव दिखांदों थिग बेबादिनो चेलेन्जिं फैयोब्लाबो बियो जाथावना नङै नङा इसोरनि बोर हेफाजाब थायोब्ला मोजां गाइडेन्स मोनोब्ला थारैनो बे गोनो गोथोआबो गैया जालांगोन। साबायखर थाबाय। फैबाय थानाय समाव जोङो हानायमानियै जोङो जोंनि बेस्ट साबसिनखौ होनानै जों खामानि मावलांनो जोङो नाजागोन मानोना इसोरनि होजानाय जों साफ्रोमाबो रेसपन्सिबोल जोंनि लाइफनि जोंनि बेक्तिगत'आ जोङो रेसपन्सिबोल आरो नैथियाव जोंहा न'खर जोंनि समाज जोंनि देरबोनाय उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोननि थाखाय जोङो गोबां खामानि मावनांगौ दङ दा बिनिखायनो आं दहाय होनलांनाय बायदि आत्मिकआव जौगालांनांगौनि थाखाय जों गुबुन गुबुन हाबाफारि लागोन आरो जोङो सोलोंथाइ बिथिङावबो जोङो जौगालांनो थाखाय गुबुन गुबुन हाबाफारि जोङो लाबाय थागोन जेरै जोङो मेट्रिक पास आरो ओइस पास जानायफोरखौ आरो बिनि सिगाङाव फरायनाय गथ'फोरखौबो जोङो केरियार काउन्सिलिं जों होयो जों मोजां मोजां अफिसारफोरखौ जोङो लिंहरो आरो बेबादिनो गोजौ एडमिनिस्ट्रेटिभ लेभेलावबो जोङो सार्भिस ससियेल सार्भिस बेबादिनो हायार स्टाडिनि थाखायबो जोङो गोसो होनो जोङो थुलुंगा होनो
जोङो नाजागोन आरो बेबादिनो जोङो माखासे समाजारि जेंनाफोरखौ बोस्रांनो थाखाय जोङो गुबुन गुबुन हाबाफारि लागोन आरो स्पर्ट्स बेबो जोङो थागोन एनुवेल आरो लोगोसे जोंनि जे फंबाय बिनानावमोननि जे गोबां हिडेन टेलेन्टफोर दङ बिथांमोननि थाखाय जों गुबुन गुबुन मोनसे सुबिदा खाबुफोर होनानै जोङो खामानि मावलांगोन आरो जोङो बोसोरफ्रोमबो जोङो लाइसि दिहुनलांगोन जोङो सोरां लामा मुङै मोनसे लाइसि दिहुनदों बे लाइसियाव जोंनि फरायसुला फरायसुलिफोरा खन्थाइ रायथाइ सल' आरो बेबादिनो गुबुन गुबुन सावरायथाइफोर आरो गोबां बाथ्राफोरखौ शेयार खालामनायनि थाखाय जों मोनसे बोसोरारि लाइसि दिहुनदों आरो बेयावबो जोङो बे खामानिफोरनि गेजेरजों जों माखासे लुखांनायनि खामानिखौहाय जोङो मावलांगोन आरो जोंखौ जोङो खावलायगोन जोंनि मानगोनां बिमा बिफा आरो दैदेनगिरिफोरखौ जाहाथे जोंनि खामानि मावलांनायाव बयबो जेन' मदद खालामो हामबायसै थेंक इउ